जानो रायना लाखाहाय लोगो नङाबा दानि जुगनि सेंग्राफ्रा एकदम फोथायजाथारा बेखौनोथ' सानोमोनहाय लोगो माथो सानसेबो खुगाखौनो सिया फैलाबाय हामथारबाय नों फैनानै एसे डेभेलप जाबाय दिनै साइकेल गाबोन बाइक दाहालागै जों स्करपिअ लानायनि आसा दङ नंगौ नामा बस नंगौथ' आरो बिदिब्लाथ' आं सिगाङाव फैनोब्ला नोगोद डेभेलप जागौमोन ओमफ्राय बस आं नारथ'नो नामा ओइ खुलुमबाय नोंनो नारदोलै दसे नारनो गोदान फैनाया नारनांगौब्रा आं नै बसनो सारा नाना जाहोनो नागिरदों बिदि मार जानांगौ जाखोब्रा थागारबाय नोंनो नारदो दे नारनो जेरै दं ओरैनोथ' सोलाबबाय नारनो बस नोगोर मेंबाय आङो दासो गोदान फैनानै एथ' थिफुरला नोंहा आं बायदि गाखोनो हानाय जयग'था जाथ'वाखै जेब्ला आं बायदि जागोन अब्लानो गाखोनो हागोन बावथारबायमोनला बस मेंलाय लांबायना नार सिख्ला सादा फैगासिनो नंगौ इलिं बालें हा न'बासो बबेनि समायना जायखिजाया बारसिना हले आं नोंखौ आइदै कुत्ता बोरै नारखो मोजाङै नायनानै ना नुवाखैमोन बस लाबोदों जारौमोन नोंसोरथ' दिनै गनाय अबेनि हिन्जाव बोग्रा गुदा फैदों नोंलाय नों आंखौ सोबाबाय हाबा खालामहैनांगौ बेखौ मा? Ôi, cút ta bật bộ thằng cơ bơm phải đó.
जोबखो बें फैदों Salah imaफोर सुखा सासे नुसिन हाया बिसोरजों बे बाराव गवा आं सिरि बार Macam ada, aku gelap dari balik ke kolam ini kan? Nggak mau जेबो नङा ददेरे बोथोरफ्रा मोजां नङा उननि समाव मोजाङै खेल लाबानो जाबाय मोनाबायबो थ' थांदिनि